তিনি চিনি খুমলুং সাব জোনাল আন্ডার থেকে ফিশারি থেকে जों दिनै आप डिस्ट्रिबिउट खाइ दंजाखौ फ्रि डिस्ट्रिबिउसन आरो जों चिनि बेनिफिशियारि दङ 19 जन जों बुंनो 500 ताके रेट दङ दाउ तो मथामथि तलां फाइबिका ताइ 2-3 जन दंखौ बुंनो राना बागै नासिंलायजों जों ओंके जोंआवबो चिनि जे तिरप्रमथा हाइमोन अबनो फार्स्ट जों आ बागमानि चिनि तिरप्रमथा हाइमोन परे अबनो जों चिनि जे तिरप्रमथानि मेसेज अबनो रना मुसुङो जे जों फार्स्ट दाउ से आ फायो नेक्स्ट टाइम विभिन्न जिनिस फाइबोनो आमनि परे जों अबनो बाहायके जों आगुबै डेभलपमेन्ट तै तलांमान जाते चिनि जे साकिर खाय तंनाय बंनो तेबो बसकां आगुरि तलां बागै जों तेबो बं बागै काहाम काहाम मान सुकुइ दङ आ सिंनिया पुन रखफान फायगा वाग रखफान फायगा टक फान फायगा जों बंनो बागै काहाम के बंनो फेमिलि रंनो चलिरनान बागै जों चेष्टा खालायनाय ताइ डेभलपमेन्ट बागै जों सामु खायनाय untuk sawinyo tini hambai. Beseni budget tong na tini? Omo 19 jona, hingke 500 ke saro 9000 klayu. Acha,